काल किसा सिगां जों नुखा नरक जतन नुबाय थाना बिबन ससियेल मिडिया बो पाब्लिश खा जे ताबकचिनी तिप्रासारंनि हा 33 जना 33 टा एप्लिकेशन न तिनी वानसारं न हैंड ओवर खालायनायनि बागै तिनी ट्राइबल एडवाइजरी जे कमिटी हानि लैंडनि जे तंगमानि बर एप्रुव खालायरिखा आबोन अथतामो आबोन अथंखा मोंखा जे चिनी हा वानसारक पाइमाननाय माने एलिसे एलाका फना ताबुक चिनी हानो पाइमाननाय अनेक बरक अबनो जुक्तिरि साव तिप्रासन जागा दामानन बागैसे वानसारक न फालका दामानन बागैसे अब एप्रुव खायरि जागो हने अमया जे हा वासे नों फालि पैखाय अ हानताय नों किफिलि मानगलाक हेके जरा हा दफानि बागै जरा कक सानाय बरक से जुदि तिनी एमएलए उमानि परे मिनिस्टार उमानि परे वो जुदि बुनि दफानि यागो चिनी तिप्रासन हा फालन एप्रुव फायरि खाकाय जों ताबुक तामो सासिनाय लुकुरगले बर साबनो पुइतो सासिनाय साबनो पुइतो नारगै बर बसकां सालो सबा खलायसिनाय अमनो ताबुक क गोसावै दंगो हेकाय आं खा खालायो आं कयनाय विशेष कइरा ताबुक क्षमताव तंनाय एवं रिजनल पार्टी अजमारक जरा क्षमताव तंनाय बरना आं कयनाय नरक इमिडिएटली ओ जे एप्रुव खायमानो ओ 33 जना न 10 न हा फालन जे एप्रुव खालायमानो मनो इमिडिएटली कैंसिल खायरिदि मनो बातिल खायरिदि ता फालिदि चिनी हा जे जाफानो तंथन जों बनो फाइले तनिखाय न सानाय सासले जों चिनी हानो उखय मानाय जों सबानि बिसिंतिनो चिनी हानो गोबांमा बुनियागो कसकमानि जों किफिलि मांखा देबां बसकां सालबो जों मानाय ता फालि हानो ओंखाय जुदि तमतिखान एप्रुव रि तंखाका तिनि 33 जना खाना 50 जना खाना 100 जना अमतिखान कोइ तनाय अमो सिमिया ताबुक जों नुकजाखा एडिसे लेखा गोबांमा वानजि ताबुक बांलादेशनि बर हाबै दंगो निने गन्दासरा हिन्दी आंगो अमरपुरनि नतुन बाजार हिन्दी एगो अमतिखे गोबांमा आमचायाव इना कमलपुर रगो हिन्दी गोबांमा जागाव अमरपुर रगो हिन्दी ताइ निनि यांगो जुलाइबारि रगो हिन्दी ताइ यां कांचनपुर रगो हिन्दी गोबांमा जागा वानसार ताबो एडिसे लेखाव हाबै इंको खाय जागा पाइ दंगो इवेंट यां हेजामाराव बो एडिसे एलाकाव किसु जागाव सिमनाव किसु जागा 10 बांलादेशनि बररक से हाबै ताबो जागा पाइ नगरक थांगै तंमानि सिनि मखलक खलाई दंगो हेकाय ताबुक जुदि एप्रुव रि खाकाय मतेबो बायरकनाय तेबो साइतकनाय तेबो पाइलेनन बागैंगो खालेनाय आबुनि बागैना आं सानानि नायो जे इमिडिएटली ओ जे एप्रुव खायमानो माने कैंसिल खालायनानै उंथन जुदि कैंसिल खालाया हिंखाकाय जों सिरो खगनाय जों आन्दोलन मा नखलायनाय आबुनि बागै लुकुरकनो जतन न आं अमनि प्रोटेस्ट खालायनायनि बागै कयजाव हेकाय